बर' रावा संबिधाननि गनायथि मोननाय 80 सिडुलनि मोनसे गनायजानाय राव। जेरै असमिया राव बर' रावा एखे समान मोनथाय दङ आरो बेखायनो दिनै आसामाव बियो मोनसे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज आरो बेनिखायनो जोंबो लुबैयो जे मोनफ्रोमबो मावख'आव मोनफ्रोमबो अफिसाव दिनैनि समाव बड'लेण्डजों लोगोसे आसामाव गोबां अफिसफ्राव अफिसारफ्रा जोंनि हारिनि रावखौ बर' रावखौ एखे मान सनमान होनांगौ। संबिधानिक मर्यादाजों जेरावबो पस्टार बेनारावहाय अफिस मावख'फ्राव लिरजानांगौ। बेखौ जोङो माने गुबुननिखौ खोमोरना लिरनांगौ जों बुंनो नागिराखै। मालाबा दरखार जानायाव बेबायदि सोमावसारनो बिग्रायनो गोनां जादों। मानो होनबा बयहाबो मोनसे सिमा थायो। जों हारि हिसाबै नांनानै मोनबोनाय रावनि मर्यादाखौ दिनै जोंहाबो मान सनमानै जोङो पस्टार बेनाराव लिरथारनांगौ बेखौ जों हास्थायो। दा बिनि थाखायनो दिनै जायफोर माने बे फसंथान मावख'फ्राव दुलाराय बर' फरायसा आफादा गोनां जानाय समाव जायगा जायगा लाइजाम हैनाय जादों आरो बिनि गेजेरजों खावलायगोन आरो जोंबो दिनै नोंथांमोननि गेजेरजों खावलायगोन जाहाथे बेखौ जाय जेराव बर' अफिसारफोर दं बिथांमोना गावनो गोसो जानानै बेखौ मावनांगौ। बावहाय सोरबा एबसुआ सोरबा थुनलाइ आफादा थांना बुंनांनाय नङा। बे जाहैबाय बर' फिसानि थैनि आंगोनि गेदेमा बर' हारि दानायनि थाखाय बर' रावखौ लिरहोनाया लिरना लानाया गाव गावनि मावख'आव बियो बिबान होननानै सानना लानांगौ। मानोना गुबुना बेखौ रावबो लिरफैनाय नङा आरो हारसा अफिसारफोरखौ जोङो थिननांगौ बे जोंनि बिबान आरो बिथांमोनहा बेखौ मान होनानै लिरगोन जों फोथायो। दा बेनिखायनो बेवहाय जाहाथे बयबो उन समावब्लाबो बेखौ फालिलांनांगौ। मिउनिसिपाल बर्ड टाउन कमिटिफ्रा नटिफिकेसन एक्सट्रा बरननांगौ। गला दखानाव बेबायदि नामा बर' थानांगौ एसामिस थानांगौ इंराजि थानांगौ बेफोरबायदि मोनसे नियम खालायनानै लानांगौ। मानो होनबा बे बर'लेण्ड आरो बड'लेण्ड ओनसोलाव बेबायदि गावनि रावनि मर्यादाया खुनु फर्दायै जों गाहायाव थाजानायखौ लुबैया आरो बियो जों माहारि आफाद हिसाबै बेखौ जोङो नोजोर लालांबाय थागोन आरो बिनि मावफुंनायाव जों गोनां जायोबा लाइजाम होगोन बाथ्रा बुंगोन आरो जों गोनां जायोबा खायफा जायगायाव खेंफोरथि होगोन। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसुमैफोरनि मोनसे जथुम जादों आरो बेवहाय गोबां जोंनि तामुलपुर हालामनि सानसुमै बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो बेयो जोंनि माहारिनि थाखाय समाजनि थाखाय गोबां बेवहाय जोङो दिनै बर' माहारिखौ ग्रेट कमिउनिटि एबा गेदेमा बर' हारि हिसाबै दाफ्रामनायनि जिफोर आयदाफारिफोरावहाय जोङो गावजों गाव मिथिलायनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बेवहाय बाहागो लानाय सासे सासे सानसुमै सुबुं हिसाबै माबायदि इयुन समाजाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय बायदि बिथांखि लानांगौनि सायाव बाहाय बिथांमोनहाबो बाहागो लादों आरो जोंबो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बाहागो लानानै बिथांमोननि गोलाव सम हारि अनसायबोनाय आरो दासिम बर' हारिया जुजिनानै दावगानो नाजानाय जि मोनसे हारि हिसाबै जोङो जे गायसननायखौ लानानै दायै जोङो गासै इयुन जोलैखौ बर' माहारिनि लाइमोन जोहोलाव गोदान दानि समनि जे गोरों जालांनाय एबा जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ बर'नि माहारियारि बादजों बर' हारिनि दिदोमथिखौ लानानै माहारिखौ गेरेमसा खालामनांगौनि बिथांखिखौ लानानै माबोरै जों बे गोसारथायखौ लांनो हायो बिनि थाखाय दिनै बेवहाय बेबायदि मोनसे सावरायनाय जादों आरो बेखायनो गुबुन गुबुन समावबो दख'रा लेभेलाव आरो बायदि गामि ओनसोलाव बेफोरबायदि जोंनि सावरायनायखौ जोङो लागोन आरो बेजों जाहाथे बयबो सानसुमैफ्रा बाहागो जानायजों मोनफ्रोमबो बाहागोआव गावबागावनि गोहोजों जाय जायगायाव सोरबा साख्रि मावदों जाय जायगायाव सोरबा फालांगि खालामदों जाय जायगायाव सोरबा आबाद मावनानै दङ बा जाय जायगायाव बिथांमोना समाजनि हाबा मावगासिनो दङ माहारियारि आफादजों हाबा मावगासिनो दङ दा मोनफ्रोमबो सेक्सननि बिमा बिफा दिथागिरि सादारन न'खरनि बिमा बिफा बयबो बेफोर बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे बर' माहारिखौ गेरेमसा खालामनायाव गेदेमा हारि खालामनो थाखाय बयबो नोजोर बोनानै खामानि मावलांनो हायो बिनि थाखाय जों बे बिथांखिखौ लानानै दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों।